हेल' हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना आंबो मोजाङै दङ जोबोद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनदों आरो ओमफ्राय जोंनावहा दिनै माइबो गायगोन ओमफ्राय एम्फौ फिसाबो लादोंमोन जोङो एम्फौ फिसायाबो जाफाफिनबाय जोंना फाननानै गोदाना देरबायानो एसे ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायबाय थानाय जायाखै माइ गायदोंमोन नालाय गोसोम जादों एसे ओमफ्राय नायलांदों नोंथांमोना एम्फौ फिसाजों लोगोसे जों माबोरै माइ गायनाय एम्फौखौबो लालांखो ओमफ्राय थुदो बिदिब्ला दिनै जोंहानि माइ गायनायखौ नायदों जोंहा माबोरै खोथिया रोगायो माबोरै गायो रुवानिया खैजोन आरो मा जाहोखो मा खालामखो दिनै दिनखौ थुदो बिदिब्ला नायलांदो बोसोरनि गायनाया मोजाङै जाथों आरो खान्दुं दुंनाङा होननानै आलारि बाथि सावखाबायहाय जोंना खान्दुं दुङाबा हामगौ ओमफ्राय नै बिथिंगालै एम्फौ फिसायाबो एसे देरहांबायना गुमुनिफ्राय गुफुर जाजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखौबो आल हमनांगौ ओमफ्राय बिथिं माइबो गायनो थांनो बिलाइ होनानै गालांनोसै होनना आरो बाखांनानै बासिना गालांग्रोनोसै आरो ओमफ्राय नै बाखांबायमोन नालाय बासिनानै दा थांनोसै आरो दुब्लियावहा ओमफ्राय नै रेडि रङालाव ओमफ्राय आरो नै बिथिंगालै मटर ओमफ्राय आटाबो नाखानानै दोनबाय आरो माइ गायग्राफोरनो होनो होननानै नै फोथाराव मोनफैबाय हालेवगासिनो आरो फोथारा रेडि ओमफ्राय नै माइ गायग्रा रुवानिफोराबो मोनफैखाबाय आरो दैबो सारबाय थादों खोथियावहाय एसे खम जादों नालाय इनिखाय होदोंमोन आरो नै जोंनाव खोथिया राननायनि इजि प्रसेस आरो बेबायदि कार्टनावहा बोयोब्ला खहस जायो आरो बाननोबो खारग'यो ओमफ्राय आरो बोलोआबो एसे खम नाङो आरो ओमफ्राय सोरबा बानायखायो दा आं मोनथिया नाथाय जोंहा एबार बानायना नायदों आरो ओमफ्राय सहस मोनदों आरो प्रसेसखौ मोजाङानो नै रङालावखौ एबा जोगोनारदो मटर देवबाय आरो नै बिथिं पियना सावगारि रितु बिसोर साथामखौ फिसिग्रोदों आरो ना जाहोग्रोदों ओमफ्राय नै बिथिंगालै खोथिया रानग्राफोराबो खोथिया फुग्राफोराबो आरो जुमायखौ जौखौ लोंबाय आरो जुमायबोहाय जोंना जौखौ ओमफ्राय नै बिथिंगालै रुवानिफोरा जागासिनो आरो ओमफ्राय लोंगासिनो एसे बोलो मोनथों होननानै 10ता जाबायमोन नालाय थाब गायनो हाथोहाय होननानै बेबायदि जाहोग्रोना लाबाय आरो जोंहा नै बेखौ खुरै गिदिराव लोंनानैहाय लोंना नायदो गोथावानिहाय होननानै बुंदो आरो ओमफ्राय जौ लोंनायनो जौ होबाय ओमफ्राय साहा लोंनायनो साहा होबाय आरो नै बिथिंगालै बाजै जायो आरो बियो लाल लोंदो लालबो होदों जोंहा ओमफ्राय नै मिस पुपुआबो फैबाय दबला एसे गिदिरमोन नालाय बैथिं आधा बिथिं आधा गायदो आरो थाब हाथो होननानै ओमफ्राय नै बिथिंगालै रायलाय हुंलाय गायगासिनो आरो बिसोरो ओमफ्राय खोथियाखौबो रानखाजोबना दोनबाय आरो जोंहा नै हाय ना बुंबाव खनसे आखाइखौ नै बै हारसा हिन्जावनो नामा हारसा हिन्जावनो मुङा बिना हारसा हिन्जाव दिनना लादोनो नामखौ बिनिखौ नै मालायफोरना सोमजोबलायबाय जोंना दासो नै नै सावगारि पुपु रितु माइ गायदों गोलै सावगारि मिनिलायदो सावगारिया ओमफ्राय नै बिसोरजोंनो इन्टारेस्ट आरो नै बिथिंगालै गायबाय थादो रितुआ रोंसाबोहाय गायनो हले बेलेगआ रोङाबाबो बे गथ'आ गायनो रोंदों पुपुआबो रोङोथ' बे बाबाय आरो गायै ओमफ्राय नै बिथिंगालै सावगारि गुमाव होनो जोङो सावगारि फोजों आरो बिनि आसलि नामा गायबाय थादो नै गरम जाबाय नालाय ओमफ्राय बेनिखाय सान्दुं एसे दुंनायखाय निमुखौनो हैनोसै साहाखौ हैथ'ला होननानै निमुखौनो सेबबाय आरो निमुखौ लानानै थांनोसै नै निमु दै लोंनो फैनायावनो खान्थाल थाइसे गोथां जाग्रा दंमोन आरो बेखौनो आङो दाननानै होबाय आरो बिसोरनो जिरनानै जादो जानानै थाब गायदो दे होननानै बोसोरनि फिथाइ नालाय ज' जाबासो गोथाव होननानै बिसोरनो दानना होबाय आरो गोथांखौ ओमफ्राय जाबाय बयबो जानानै माइ गायहैफिननोसै बिसोरो ओमफ्राय नै बिसोर खाथामा बेबायदि दुस्थ' खालामगासिनो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था नायलांबाय था थां